बे समाव मोनसे गोनांथार रादाब आधार कार्डखौ लानानै फोसावदों गोदान नेम नंगौ आधार कार्ड बानायनायखौ लानानै फोसावदों गोदान नेम बे खेबनिफ्राय साफ्रोमबो सुबुङानो आधार कार्डखौ मोननाय नंलिया आधार कार्डखौ बे खेबनिफ्राय जेराव मेराव बानायनो हानाय नंलिया नंगौ आधार कार्ड बानायनायखौ लानानै गोदान एसओपि फोसावदों रायजो सरकारा गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय आसाम सरकारा आधार कार्ड बानायनायनि नेमखौ सोलायदों नंगौ जाय नखरफोरा एनआरसि नि फारिलाइयाव थिसनजादों बै नखरफोराल' बे खेबनिफ्राय आधार कार्डखौ मोननो हासिगोन आरो जाय नखरफोरा एनआरसि नि फारिलाइयाव गैया बिसोरनो आधार कार्ड होनाय जानाय नङा रायजो सरकारा गनायथि होनायनि उनावसो दायो आधार कार्डखौ मोननो हासिगोन बे थांखिखौ रायजोनि केबिनेटआव लानाय जादों आसामनि जेनेरेल एडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेन्टआ एनआरसि नि बिबानखौ मावफुंनायजों लोगोसे आधार कार्ड बानायनायनि बिबानखौ मावफुंनो थाखाय नडाल एजेन्सि जागोन आरज गाबगिरिफोरनि आधार कार्डखौ 45 साननि गेजेराव नायबिजिरनायनि उनाव आसाम सरकारनि मावख'आरि वेबसाइटआव गनायथि होनाय जागोन बेनि सिगां जायगायारि सार्कल अफिसफोराव आरज गाबगिरिनि बिमा-बिफा एबा नखराव एनआरसि नि फारिलाइया थिसनजादोंना जायाखै बेखौ नायबिजिरग्रोगोन जुदि एनआरसि नि फारिलाइयाव गैया अब्ला थाबैनो आधार कार्डनि आरज गाबनायखौ नेवसिगारगोन नंगौ बे खेबनिफ्राय एनआरसि नि फारिलाइयाव थिसनजानाय सुबुंफोरनोल' आधार कार्डखौ होनाय जासिगोन होननानै फोसावदों रायजो सरकारा मख'नो गोनांदि बावैसो सिगां बांलादेशनिफ्राय आयेननि बेरेखायै आसामाव हाबफैनायखौ लानानै दावराव-दावसि जानायनि उनाव बे थांखिखौ लादों आसाम सरकारा आसामाव बांलादेशिफोरा आयेन बेरेखायै गले-गले हाबफैनायखौ नुनो मोन्दों जायनि थाखाय आधार कार्ड बानायनायखौ लानानै गोदान एसओपि फोसावदों आसाम सरकारा